गिरि भबेश कलिता बिथाङा मा बुंदों? बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों मा BPF जों बिथांमोना सिं बा अपेनलि जेबो सावरायबाय थायाखै। जायफोर बाथ्राफोरा ससियेल मिडियायाव बांसावबाय थादों बेफोर बाथ्राफोरा बिथाङा बुंनाय बादिबा नंखाय। बिथाङा मोनसे बाथ्रा बुंबावदों मा महाजोतनिफ्राय BPF आ ओंखारबाय। आरोबाव मोनसे बाथ्रा बुंबावदों मा फैनाय 5 बोसोराव प्रमद बर' बिथाङानो BTR नि CEM बा BTC नि CM गाहाय मावफुं सोद्रोमा हिसाबै थागोन। थामहिनबा UPPL BJP GSP नि सरकारानो थागोन। बिथाङा बेबायदि बुंदों। नाथाय बाथ्राया जाहैबाय बै माखासे ससियेल मिडियायाव बांसावनाय बाथ्राफोरा बेसेबां सैथो बेसेबां नंखाय बेफोरखौ क्लियारेन्स होनो थाखाय हाग्रामा महिलारी बिथाङा माब्लाबाबो ससियेल मिडियायाव फैनानै बुङाखै, निउसाव फैनानै बुङाखै, बिथांमोननि रावबो लिडाराबो बुङाखै। बिथांमोना ओरैबायदि सिंगिरि दंमोन मा राजखान्थियाव जानो हायै जेबो गैया। आरो भबेश कलिता बिथाङा बेबायदि बुंनायावबो दिनै BPF नि सासेबो लिडारा फैनानै क्लियारेन्स होफैयाखै, जेबो रिएक्सन होफैयाखै। माने ओरैबायदि नुगासिनो सिं माबा मोनसे नङा मोनसे राजखान्थि सोलिबाय थादों। जायखिजाया बेखौनो आसा खालामगोन जि जाया मानो बर' हारिनि जेन मोजांनि थाखाय जायो। मानो होनबा आंनि लाइफआव आं दासिम जेसेबां बैसो जादों बेखिनि समाव दिनैसिम जोंनि प्लास पइन्ट बर' हारिनि माबा मोनसे प्लास पइन्टिं जोङो राजखान्थिखौनो नुफेरबोआखै। स' दिनै हाग्रामा महिलारी बिथाङा माखासे माने जेंनायाव गोलैना दं खोमा, माने मोनबो रिएक्सन फैया बिथाङा माने इनएक्टिभ जादों। ससियेल मिडियायावथ' बिथांखौ मोनसे बाथ्राखौ अरायबो बुंगासिनो दं जे बिथाङा एनआइएखौ गिदों। बिथांनियाव गोबां सम्पति दं। माखासेयाथ' बुंनो नागिरो बिथाङा एरेस्ट जानांगौ, बिथाङा पानिशमेन्ट मोननांगौ, जेल जानांगौ, पानिशमेन्ट मोननांगौ बायदिसिना। स' समजों लोगोसे जि जानांगौ जाखागोन, एरेस्ट जानो गोनांबा जाखागोन, जानो नाङाबा जानायबो नङा। स' राजखान्थिनि बाथ्रा जेबो बुंनोबो हाया। साननैसो सिगांनिफ्राय माखासे बेबायदि बाथ्रा ओंखारबाय थानायाव BJP निखौनो बुं, UPPL निखौनो बुं, BPF निखौनो बुं, रावबोथ' बेबायदि क्लियारेन्स होफैयाखैमोन, बेबायदि फोरमायनानै होफैयाखैमोन जे जेबो सावरायनाय जायाखै। बे साननैसोआव हरखाब BJP आ बेबायदि मानो बुंखो, बेयाव मा राजखान्थि हाबना दं जोंथ' मिथिया। आंथ' ओरैसो सानना लायो, पार्सनेलि ओरै सानना लायो। बिथांमोना सावरायनायाथ' सावरायदोंमोन, नाथाय बिथांमोननि गेजेराव जि दाबि जे माने गोरोबथानि जि सर्त बे सर्तआव गोरोबलायनो हायाखैसै खोमा। बेनिखायनो बिथांमोना बेबायदि बुंदों। लोगोसे उफ्रा इलेक्सनबो फैगासिनो थादों। जानो हागौ बेनि थाखायबो माने BJP आ गावनि माने स्टेटासखौ क्लियार खालामनानै लाबाय। मानो होनबा राजखान्थिनि बाथ्रा दं नङा होमबा। आरो लोगोसे बिथाङा मोनसे बाथ्रा क्लियार खालामबावनानै होबाय मा 22 नं तामुलपुर LAC आरो 28 नं गसाइगाव LAC माने विधान सभा समिति बेवहाय BJP आ केन्डिडेट होआ। बे बर'फोरनि थाखायनो मोजां, जायखिजाया UPPL नि थाखाय जोबोर मोजां आरो बर' हारिनि थाखाय जोबोर मोजां बाथ्रा होननानै आं सानो। स' दानिया बाथ्राया जाहैबाय जों साननैसो सिगां ससियेल मिडियायाव मोनदोंमोन मा BPF आबो केन्डिडेट होनाय नङा खोमा। नाथाय बे बाथ्राया क्लियार जाबाय BPF आ केन्डिडेट होसिगोन। जिहेतु भबेश कलिता बिथाङा होनदों जेबो सावरायनाय जायाखै। फैनाय 5 बोसोराव UPPL निनो सरकार थागोन, UPPL जों दैदेनजानाय मर्चा सरकारानो थागोन बेबायदि बुंदों। स' बेबायदियाव BPF आथ' केन्डिडेट होनाया सियर बायदि जाहैबाय। नाथाय बुंनो हाया, राजखान्थिनि बाथ्रा समजों लोगोसे मा सोलायो मिथिया। दानिया बाथ्राया जाहैबाय जोंनि बर' सुबुंफोरखौ आं मोनसे बाथ्रा बुंगोन जे जोंनि बर' सुबुंफोरनि जि राजखान्थि हान्जाफोर, बै राजखान्थि हान्जाफोरा मानो बेबायदि गोनो गोथो। जोंनि समाजनि सुबुंफोरा माखासे गोनो गोथो बेले बेजेयाव दं। स' बेबायदि बेले बेजे खालामनायनि दायनिगिरिया बे राजखान्थि हान्जाफोरानो। बेवहाय जों नुहरदों माने UPPL नियाथ' थिग थागैनो दं, नाथाय BPF निया एसे आलाय सिलाय गोनो गोथो, गावसोरनि गेजेराव जेबो थिग थाक गैया बेबायदि नुहरदों। ओरैबायदि जाहैदों माने BPF नि थासारिया जोबोर गाज्रि होननानै आं सानो। स' बिथांमोना जानो हागौ सिं माखासे गोरोबलायि बेबायदि सृष्टि जादों खोमा। दिनै बिथांमोना मोनसेबो बिथिङाव क्लियार होनो हायाखै। उफ्रा इलेक्सननि बाथ्राखौनो बुं बा बायदिसिना बिथिंखौनो बुं, बिथांमोना जेबो क्लियार होनो हायाखै। बेथ' जाहैबाय राजखान्थिनि बाथ्रा। नाथाय नोंथांमोनाथ' नुगासिनो दं NLF-B केडारफोरा बा NLF-B जाय बिथांमोना हाग्रायाव दंमोन बिथांमोनाबो गासैबो दिनै सरकारजों सावरायनो थाखाय आसाम सरकार भारत सरकारजों गोजोन थासारियै सावरायलायनो थाखाय माखासे BTR सुक्तिनि दफाफोरखौ थाबैनो मावफुंनो सावरायलायनो थाखाय आरो लोगोसे माखासे एक्स एनडेफबि बिथांमोनखौ NLF-B हिसाबै जायफोरा एरेस्ट जादोंमोन, जेलाव दं,
आरो जायफोर एनडिएफबि बिथांमोना आसामनि बायजोआव भारतनि बायजोआव दं बिथांमोनखौ माबायदि रिलिज खालामनानै लाबोनो हागोन लोगोसे रन्जन दैमारि बिथांनि जि रिलिज बेखौ माबायदि सरकारा थाबैनो मावफुंनो हायो बेखौ सावरायनो थाखाय बिथांमोना मेन स्ट्रिमाव माने सिज फायाराव फैनाय बाथ्रा बुंदोंमोन एमबाथाया खोथा होदोंमोन बै बाथ्रा होनाय बायदियै दिनै बिथांमोननि केडारफोरा हाग्रानिफ्राय फैफिनजोब्बाय नाथाय सरकारखौ नुदों जोङो सरकारा जेसेबां स्पिडआव खामानिखौ मावनांगौ एसेबां स्पिडआव मावनो हायाखै जोंनि बर'नि बिग्रायारि हानजायाथ' गावनि बाथ्रा होनाय बादि लाखिबाय आरो फैबायबो नाथाय सरकाराबोथ' दा स्पिड दिन्थिनांगोन सरकारा नाथाय एसे स्ल' खालामदों सा 274 एनडिएफबि केडारफोरनि केसा रिजल्भ जाबाय होनदों नाथाय बिथांमोना उदां अख्राङाव फैनायाव एसेबां गोबाव आरो रन्जन दैमारि बिथांनि केसाथ' बेसेबां स्टेजाव दं बेनि जेबो क्लियारेन्सआनो गैया स' एनएलएफबि बिथांमोनखौ आं धन्यबाद होगोन बिथांमोना बाथ्रा होनाय बायदियै दिनै हाग्रानिफ्राय फैजोब्बाय नाथाय सरकारा गावसोरो बिथांमोननो जाबायदि बाथ्रा होदो बेखौ बिथांमोना खिन्थु मावफुंनायाव दासिम माने फेलेङानो होनथ'गोन मानो एसेबां स्ल' जादों मिथिया सुक्ति जानायाथ' एसेबां गोबाव जालांबाय इलेक्सन जालांबाय सरकार दालांबाय नाथाय मानो एसेबां गोबाव जादों बेनि कारनखौबो जेबो मिथिया गोबांनो बुंनो नागिरो माने सरकारनि सुबुंफोरा बुंनो नागिरो आयेन दं नेम दं खान्थि दं आयेन होनाय बाथ्रा दं संबिजिर होनाय बाथ्रा दं नाथाय मोनसेबाबोथ' सल्भ जानांगौमोन नोंथांमोना नाय बेवहाय एनडिएफबिनि केसा दिनैसिम मोनसेबो फुल एन्ड फाइनाल सल्भ जायाखै रिहेबिलिटेसननि बाथ्राखौनो बुं बेवहायबो माखासे माने ट्रेन्सपारेन्सिनि आंखाल बेबायदि मानो जादों बेखौथ' जों मिथिला आसलथे बेबायदि जानामोन गासैबो बुस्थुआ क्लियार काट जोबोर मोजाङै जानांगोन बेथ' जोबोर साधारन बुस्थु बेफोरबायदि बिथिङानो जुदि आलाय सिलायबा आरो गुबुनखौ मा बुंनो बेवहाय साननैसो सिगां नुदोंमोन जाबायदि एक्स एनडिएफबि बिथांमोना सोमावसारनो नागिरदोंमोन डेम'क्रेटिक भाबै जा सोमावसारनो नागिरदोंमोन बे सोमावसारनो नागिरनायखौबो सरकारनि माखासे अफिसारफोरा माखासे लिडार बिथांमोना रिक्वेस्ट खालामनो थाखाय बिथांमोनाबो सिरि जस्रिनानै थाबाय अब्ला नायदो बेसेबां माने धैर्यजों थादों जोंनि बर'नि बिग्रायारि बिथांमोना नाथाय सरकारा बिथांमोना सिरि स्राय थानायखौ नुनानै बिथांमोनाबो स्रि स्रायसो थानाय बायदि नुदों बिथांमोनाथ' बुङो मावदों होननानै नाथाय मोगथाङाव जों मोनसेबो नुवाखै नालाय मावदों ना मावाखै बेखौथ' मिथिला आं साननानै लाबाय मावदों नाथाय खमसे खम मोनसेबाबो माबा मोनसेबाबो रिजाल्ट बा माने फिथाइ जों दासिम नुनांगौमोन जोबोर फिसायबाबो फिथाइ नुनांगौमोन खमसे खम सा 274 सुबुङा आउटआव फैनांसिगौमोन जुदि सल्भआनो जाबायबा रिजल्भआनो जाबायबा फैनांसिगौमोन जानो हागौ आंनि बुंनायाव माखासे गोरोन्थि जादों जुदि गोरोन्थि जादोंबा निमाहा होबानो जाबाय स' आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसे बुजिबाय जुदि बुजिबा प्लिज लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट्स खालाम आरो जुदि चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालाम थेंक इउ